ओइ सेंगन नों मा जाबा थांदों हजों लेंहरदों मैयानो खोन्थाखाबाय आङो मा थांनो खोन्थालाङाखै गैया दहाय फुङावनो क'क्राझाराव थांनो होननासो थांदों है जालालै हारसिंसो थांसैलां दा फैबा खोन्था दे नोंबाजैनो औ दे जागोन ओइ सेंगन मोसौआ लायना दोनफैदो मोनाबोनो हागौ आरो नोंबाजै फैबा खोन्था हजोंसो थांबाय बियो होननानै लावखार दाहोनासो मोनलाबायखोना माखोब्रा गावस्रा बेरायबाय थागोन आंहा सङै खावैबो जाहोनांगौ मोसौ मोसाबो दोस्लायनांगौ लाबोनांगौ मानसिया लोङै गोरसैसो सालायबायदां फै फै जिरायफै हाब सालथे माला फैयाब्रा नै बावै सालाय जोंबो दासो फैदों जिराय बोथोराबो गरमथार बिगुरा मालाबानो फैनानै दंफैयो आरो बेबायदिनो फैनानै लोंख्ल' जाख्ल'सो खालामफैबाय थायो नामा बेलाय एकदमबारे खंगागा खम नङालै बियो मानसिया आब'आलाय बुंबाय आब'खौलाय मानो लाबोफायाखै गैया नोंब'आ क'क्राझाराव थांदों दहाय फुङावनो मानसिखौनो नुबोआखै आं माला माला थांस्लाबखो नेबाय थादोंमोन आङो लाबोफानो होनानै गैया नेबाबो सफैयैनि फैग्रोबाय आं टाउनफ्राव सानैजों ज' फैबानो जाबायमोन ना माथो हारसिं हारसिं बिगुरा अमा सिथारनायसो अमा गोरान दंबावो साननानै फैखाथारदों बिगुरा ए जावैसो फैदों जिसो सुबाय थादोंमोन आं बेसे गोबावसै फैनाया सफैनाया दासो सफैदोंलै आइ लामायाबो जि गोजान जारुआलाय जारुखौ लाबोफायाखिसै ज' फैबानो जायोमोन गोबावथारसिमोन फैयैयाबो गैया मानसियानो बहा बहा बेरायहैयो मानसिखौ नुवा सामफ्रामबो सोरांबानो गारि लाना थाङो मबाइलफोरखौनो मोदोमनिफ्रायनो गारबावलासो मानसियानो खोमानिफ्रायनो सोर सोरजों रायलायो
सोरजों फन हरो आन्दाजखौ मोनस्लाबला आं सालथेया बारा अना दां ओंखायनो सुखुवा सुखुवा खालायजायो अनोलाय सालथे मानो अना जानांगौ जेखौ बियो बेखौनो होयो आङो गारि बिबाय गारि होबाय मबाइल बिबाय मबाइल होबाय हा माथो नांबावगौ दाना बिदिजोंल' गोजोनालै सालथे गोजान गोजान बेरायहैनांगौ गोथाव गोथाव जाहोनांगौ सानफ्रामबो बेदर जाहोनांगौ नङाबा गोजोना दानि हिनजावफ्रा जावलियाफ्रा थांहाय थां न' नोंखौनो साहा कापसे फुदुंनानै लायफिन थां न' गाइखेर बहरा हो मा मा गोसोखाङो मा मा बुंनो रोंगौ बिसोरो होनफानो ओमफ्राय आयै दाख्लै अमा गोरान जासिहरनाया दंना गैला गैला जावैसो दाख्लै मानोथो फैयाखै लेंहरनायावलाय बे एफा गोबाव दा थाबाय थाबाव अमा गोराना जाजोबलाय लांबाय बेलाय माथो नों मारथारगौसो बिगुरा बे बेदर गोरानखौनो होसो होसो फैथारबाय आरो फाग्ला मानसिलै बेयो जानायावबा आयौ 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 मा सिरायखस बेलाय जानायनि थाखाय बिसिम होसोबोबाय आरो बेयो फाग्लालै हाब सालथे नोंसो जाफैजोबखनो हाखोरा बेदरफोरखौलाय नोंहा खाथिबो जाबाय सालथेयासो फैयै फैयै ना बेदर संनाय खावनाय मोनजायै मोनजायै बिखुनजोनि आखाइनि संनाय मोनजायै मोनजायै गुफुं फुंलायथारबाय बहाब्रा आंहाबो समानो जाया न'आवनो खामानियानो दामानियानो हमलायलायनाय फैनोनो मोना गुमै साहा लोंदो जागोन न'या गया खावदो दे खावनोसां गयाबो थाइनैल' औ गैला साहाफ्रासो माबायदि जाखोथाय सालथे थिगैनो दं आं लोंग्रा बायदियानो गोदै बरहा खम जाखो गुसु जागुलायबाय रायलायै रायलायै हाब सालथे आं फन बुनायखौ रिसिभखौनो खालामाब्रा एथ'ग्राब फन बुयो फनखौनो हमा फना नांनाय एखमबा एखमबा साइलेन्टआव थायोलै सालथे खामानियाव बेस्थ' थायो नालाय माथो खालामनो हाब सालथेया थगायबायसोदां बिदिद्राय नङादां सालथे एथ'ग्राब फन बुयो खम सम रिसिभ खालामनांगौरा मोजां गाज्रि रायलायनो आलासि जालायनो फन बुबाबो फनखौनो हमा दिनै बोरैबा बोरैबि जिबौजों एम्बुजोंसो जाफैलायनाय जाबाय माथो सालथे फनाबो आखायाव थाबाय थायालै सालथे आंना गंसेल' नालाय बेखौनो बे लालाय आं लालाय सानैजों दे नोंसोर मा मा रायलायबाय थायो रायलायबाय थाथ'दो आं अमा आदार हैग्रोनोसै फुंनिफ्रायनो मोनजाथाराखै आं अमा आदारा ओमफ्राय सालथेया बैसागु अमा सिथारनायखौ मोनजाफैयाखै मोनजानायालाय मोनजाफैबाय सालथे हनै रावबो खामानि मावग्रा गैयाना एसे एनै मावना होफैबाय आं माथो खालायनो खाथिना उफाय गैया हारसिंबो मानसि जाहैबाय मावना होफैबाय आं मावना होफैनो बिगुर मोनथिखागौ आं नोंखौ मेंग्राग्रा फंगाग्रा बिगुराव मावना होफैनो हारसिंलाय सानफा एफा फैयै फैयै बोथ्रोदलांगासिनो दं नोङो खेल लागासिनो दं खर'आ बिगुराव मालाबा थेकसे लागायगोनसो आं नोंखौ मा घन्टा सानबाय थाखो बेलाय बिगुरालाय ओमफ्राय दाख्लै दाउला खासि नुलांनायालाय दंना गैला माथाम गाहाम नुलांदोंमोन आङो बबाव दाउला खासिबावसै नै दाख्लै मासे जानानै मासे लांबाय जारौमोनहा नोंहा लेंहरबाबो फैयाखिसै बेवहायनो आन्दायबाय बे मासेया बारा गोबाव जायाखै बानायनायानो मेजेमानोबा जायाखैदां न'आवसो जानो दोनबायमोन आं बे मासेखौ बा आइया आंनो जाहोनो बावबाय आरो गैया सालथे आं दाख्लै जाहैनायाबा मेजेमानो जायाखैमोन मेजेमा बांद्राय गैयामोन मेजेम थेजेम खोथा गैयालै सालथे दा बे मासेखौ लाना थांसै अमा बेदर गोरानखौबा दोनाखै नोंसोरो आंनो हैद मोनथिला लांबालाय हनै आइजों रायज्लायदो
माजों रायलायनोलै लिडारखौनो नोंखौ बायदिसो मोनबाय आङो गंगा खम नङालै नोङो सालथे रिंथाल जाबावनायसो नोङो नों देनां आइखौ फिनो हागोन न'नि गारजेन जानो नागिरना नों बिदि नङालै सालथे आइ गुमाया माबायदि मानसि होनबा हाब मा हेबनो नागिरनाय राव बुंखौरा सालथेयालाय आं नोरजियाबा आंना गोसोआ बेबायदि नङालै सालथे गाइखेर बायदि साफा आंनि गोसोआ नै आं सावसि थादो जेबो दाबुंसै जानला मोनला दाबुं नोङो मा बुङालै सालथे नोरजिया नंजायैनो खम नङालै नोङो सालथे सालथे होननानै फन खनसेबो हरफेराखै नोङो मालाबा रां फन हरनायाव हमबावदों नोङो फनखौ हमा नोङो आइ आवसौफ्रा हामा जाबाय थाखो हामाहाय आफाफोर आंथ' नोंसोरबो सानैबो समानैनो अनखायोना हेब मा आवसाव-थावसावनि खोथा गैयालै ओइ बेखौल' नायनो नागिरदों नामा देनां सोर नायगोनलै रिंथालसो बियो गंगा खम नङा बेबो समानै अनबा अनलै आयै नायफैजानाय नङाबा आंजों हेद थांसैसोलां थाबाय थायालां दावराव दावसियाव थाबाय थायालां थांसैलां रागा दाजोंसै आफा गाबोन लानानै थांसिगोन आङो दाउला खासिखौ दा मोनायाव हमखानानै दोनगोन आं नुबाय आयै गावहा दावराव खालायबाय मालायखौसो दावराव खालायदों होनबावो बिदिखाय रावजोंबो सुखुजायालै बियो न'नि मानसिबो बिदिनो मालायजोंबो बिदिनो माथो खालामबावनो